हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जाबाय बिएन प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आन्दायबाय। बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों बिबेक आरो सुदेम सना। लोगोफोर, बे भिडिअनि सिंगारानो जादों आल्पिनस्टन, डाइरेक्टेड खालामदों सं बसुमतारी, डिरेक्टर आरो फट'ग्राफिखौ खालामदों अरुप गोयारी, मुवा कल्पना बसुमतारी आरो एडिटर आरो कालारिस्टआव दं अरुप गोयारी। प्रडिउसखौ खालामदों बिउटि बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो रिलिज खालामनानै होथ'वाखै। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं भिडिअ लाबोनो नाजागोन। लोगोफोर, बे भिडिअनि अफिसियेल टिजार भिडिअखौ दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला बिएन प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।